नै दायो जोंना जलफि हानैनो नागिरदों जलफि जायो नामा आब'आ बेसारा नै दानि आथिङानो जाला थाबायनो हाला लामायाबो देन्जारथार नै सोरबाफोर जायोबा फैनो हागोन दान्दा मेकारा दान्दाखौ मेक खालामगासिनो दङ बोरै हानो नै माने जोङो बेयावहाय औवाखौ सिंखावनानै बेखौहाय गनखौ ओरै सोना होयोबा माने जोंहा बै बेदायाव थुनानै डाइरेक्ट हाख्लायनो हायो आरो खेबखानो हायो आरो ओमफ्राय बिदि खालामो आरो नै जोंनि बाहाय ओरै सोबाय आरो ओमफ्राय बेखौ ओरै फिदिंना होनाय लोगो लोगोनो बायसिगोन आरो बे र' एसे बुरजा होनाय जोंहा जलफियाबो बुरजायानो दङ जाग्राल' माने जलफिखौबो खावदोंसो जाहैबाय नालाय सिरि सिरि हानदों गथ'फोरनि कसेस लालाबायबाय जलफि हाखांबाय नै थांसिगोन खाखांबाय नै थांबाय बेसारा लास्ट हारसिंखाय सान्दुं गोसाथार बेसाराफ्रा थाबायनो हाला नै फैबाय न'आवहाय जलफि लाबोबाय जा मानसिफ्रा दै लाबाय सेयाबो सरायगासिनो बानाय जायो सिख्लाफ्रा आरो सिख्लाफोर फैनायफ्रा जारला जारला माबा लगायनायफ्रावहाय मा मा होयो मिथिनाय नङा सासेयाव बुरजा थाबाय नै मावथिया माबा गेम गेलेनाय नायबाय जलफिया नै जोंना बारा गैया बांद्राय जानो हाखायाना रेथे रेथे बारा गोथाव गोथावखौ जाजाया मोदोमा बारा जायो माबा बिदि रायलायनायनि होयो नों जिरायदो जिराय जिरायनो र' दुन्दिया जोंना दुन्दियाखौबो नै बेखौ दाननोब्रा गाननाय मानलानाय नङाथ' बेफोर जाहैदों दानजायो थालिर बिलाइ दानबाय जोंना साफा जानांगोनथ'
साफा जाबा बेमार जायो नङा ओंखायनो जाबायलै मोनबेसे नांगौ सिख्लाफ्रा बुंदों मोनसे नै मोननै लांखाबाय नङाबा दा थोआबा जारला जागोन ना जलफिखौ हाबाय नै लाबाय था ओमफ्राय उनाव स्पिड होनो हागोन खुदैसो गखालायबाय बोरो सेखाथे जायालाय ओमफ्राय केमेरा बोरै जानांगौ जायो लाबाय दुन्दिया सामब्राम पियास होनो नामा जोंना हाग्राया हागासिनो दं मौथिया आंथ' मोनजाया आथिङा जाया आंना सामब्राम गुफुर होनांगौ संख्रि बानलु ओमफ्राय दुन्दिया एसे माबाबाय खिन्थु थिगानो जाजायो मौथि सिख्लाफ्रा नै खारबोगासिनो दङ नै गेसावबो थायो ओंखायनो मोजां नायनानै जानांगौ बानलुलाय बोरै इले मिरला देदो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 start los labdam le lagu sama lu बानलु देग्राया नै जोंना रासि ya बानलुआ बे जाबाय जौगाफुनाय मडेलार विथ्स बेनि लोगो बेबो नाजागासिनो दङ दायो थांबावगोन जोङो लानो बे आब'खौबो लानो सानदोंमोन नाथाय खबाया एसे बोराबो बेना दै बानलु आं गोलैबाय बेखौ साफा सुनानै होफिनदो जानायावल' फैग्राया नै जागासिनो दङ नै जाजोबमारबाय दसेनो हाग्राया मेंबाय बेसारा बानलुआबो जोब्बायानो होनजायो गैला बारा जानोबो हायाना हासमसा सेलायदों नै रागाया हिन्जावा हालामोन नै होब्बाय सेस
गाज्रिबो खालामनो हायो गावबागाव आखायाव लाखा बेसेबां जानो हायो हायमान ला माने ओंखामा सोरनिबा हाबायाव जानाय बायदिसो बायदि मोनबाय आङो ओंखामलायनो खाजिया जाबायानो दायो आब' जानो नायसिगोन माबायदि आब' गोखै गोखैनो ओमफ्राय बानलु आलुवाखै आलौ दं सासे मिथिगौबाय नै गासिबो मिथिगौबाय दानाबा बानलु बारा जादोंदां दाना नै गेम गेलेबाय थाग्रा बिथाङा जायोना जायाथाय जायोलै जायोनो नोंलाय माबायदि गोखैथार गोखैथारनो लासि मालाबानो जोब्बाय नै बेना आसुरितसो जादोंना जायाखै एसेल' लादों नै बानलु आलौबाय अननानैसो हरदों होनबा नोंना जोबनायखाय जाम्बिलाय गासिबो जाबाय बुजुलागासिनो नै जाबा जानानै मोनजाबावासै नांदा दिनै जाजोबदों अमाबो माबो आलौ जोब्बाय नै